बे सोमावसारनाया जोंनि जि नांनाय बे नांनाया आलादा रायजोनि थाखायसो नङामोनब्ला सेपारेट स्टेट नङाब्लानो जों गोजोना नो सेपारेट स्टेट नो रेस्ट किन्तु जों दिनै जि मोनसे पेपाराव सहि होबाय बियो किन्तु सेपारेट स्टेट जानानै फैयासै दा जोंहा दल संगठन हिसाबै बेखौ खालामनो हायैया बेवहाय किन्तु जों दिनै साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनासो बिनि दायखौ रुजुनानै लानांगोन रायजो राजाफ्रा नङा बर'नो उदांस्रि नांगौ आलादा रायजो नांगौ बिनि थाखाय दिनै दल संगठननि दैदेनगिरिफ्रा गारां हब्रा नोंथांमोनखौ खावलायनायाव राजा लामायाव ओंखारदोंमोन रेलवेयाव ओंखारदोंमोन ब्लकेट खालामदोंमोन सानफा ओंखाम उखै जानानै रसा नांनानै आन्दलन खालामदोंमोन रायजोखौ जों मोनासै बिनि थाखाय जों दैदेनगिरिफ्रा रेसपन्सिबल दायनिगिरि जानानै थादों बेखौ जों गनायनानै लानो गोनां जादों जों मिथिया बर'फोरनि खाफालाव मानो बिदि जायो गुबुन हारि माहारिफ्रा दिनै बिराद गोजौआव थांजोबबाय दावगाबाय बुहुमाव गाव गावनि सिनायथिखौ लानानै थांनानै थानो दिनै सुबिदा मोनबाय बर'फ्रा संबिजिराव लिरखाना दोननाय आखरै लिरखाना दोननाय आलादा रायजोखौ जों मोनैया जोंनि थाखाय दुखुनांथाव माबाफोर खारन दं नामा रायजो राजाफोर मा दाय दं मा गोरोन्थि दं जों मानो रायजो मोना निस्सय थाखागोन बियो रायजो राजाफोरनि दाय नङा सोमावसारग्रा साधारन मानसिफोरनि दाय नङा बे दैदेनगिरिनि दाय एनडिबि हिसाबै मोनसेल'सो एनडिबिमोन मोनब्रै जानानै थाबाय बिनि दायनिगिरिया रावबो नङा लिडारफोरनि दाय आलादा रायजो नागिरनानै सोमावसारदोंमोन मास पिपलनि जि सोमावसारनाय बेखौ जों मोनदोंमोन रायजोआ जायासै बिनि दायनिगिरिया दिनै दैदेनगिरिफोरनि दा जियानो जायाखैमोन आं बेबादि समाव गोलाव बिबुंथि होनो सानाखै बाहागो लानाय मानसि गिबि जुरिजेननायनिफ्रायनो आं मोनबोदों सावरायनाया बोरै जाबोदों बोरै जायाखै बिराद सिरियास फैयै लास्ट मुहूर्तआव दावसा जानानै होखारलायनाय अबस्था जाफैनानै मा जाबाय एनडिबिपि आंनि दैदेननायाव एक्सट्रा रायलायो गबिन्द बसुमतारीनि दैदेननायाव मोनसे खनायाव एक्सट्रा रायलायो दुलाराय बर' फरायसा आफाद बेजों एक्सट्रा रायलायो बिसोर मा रायलायो जों मा रायलायो सोरबा गबिन्द मा रायलायो बेखौ जों मिथिलायबावा रायलायनानै रायलायदों बिराद रायलायबाय 15 बोसोर जाबाय जोंनि रायलायनाया एनडिबिपिजों सुक्ति जानानै 2005 सनावनो सुक्ति जानानै रायलायनाया 15 बोसोर बै 15 बोसोराव जेबो खालामनो हायैयाबो जोंनि दल संगठनफोरनि मिसलिडिं स्ट्रेटेजि पलिसि गोरोन्थिनि थाखायनो गोरोन्थि जादों जोंनि गेजेराव जोबोद गोरोन्थि जादों दा बेबायदि अबस्थायाव बेबायदि थासारियाव एसेबां गोहोगोरा भारत बायदि मोनसे सरकारजों बिनि मेलेमजिबिफोरजों जुक्ति होनानै रायज्लायनानै आलादा रायजो सृष्टि खालामनायनि जि मोनसे जेंना बिराद
गिदिर जेंना दा बेबायदि समाव जोङो बहुद जेंनायाव गोलैनो गोनां जादों दा बे जों बहुद बाथ्रा दिनै एनडिपिपि जोंनि जि दल बे संगठना गावस्रानायनि उनाव 5 मास ना 5 month भारत सरकारजों सावरायदों बे सावरायनायाव बहुद बार सावरायखांनायनि उनाव जोबफैबाय